गाग्गी हारिमु सिबियारि किरत खाख्लारिया बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। बर' हारिनि सासे गागि हारिमु सिबियारि किरत खाख्लारिया बे बुहुमनिफ्राय दुखुनांथावै अरायनि थाखाय आनज्रायलांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला गाग्गी हारिमु सिबियारि किरत खाख्लारिया माखासे समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनांनानै गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि ICU आव फाहामथाय लागासिनोमोन। नाथाय दुखुनांथाव किरत खाख्लारिखौ फाहामना लाखिनो नाजादोंमोनब्लाबो किरत खाख्लारिनि बेसेन गोसा जिउखौ फाहामना लाखिनो हायासै। मख'नो गोनांदि किरत खाख्लारिया हारिमु बिथिङाव गावखौ बावसोमनानै भारत सरकारनि संगीत नाटक एकाडेमि बान्थाखौबो आरजिनो हादोंमोन। दिनै किरत खाख्लारिनि अबथिरा जिउ गोमानायखौ खौरां मोननानै गोबां बर'नि गेदेमा हारिमु सिबिग्रा आरो समाज सिबिग्रा लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे किरत खाख्लारिनि जिउमाया सोरगोआव जायगा मोनहैनायनि इसोरनिसिम आरज गाबदों। गाग्गी हारिमु सिबियारि किरत खाख्लारिया बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। बर' हारिनि सासे गागि हारिमु सिबियारि किरत खाख्लारिया बे बुहुमनिफ्राय दुखुनांथावै अरायनि थाखाय आनज्रायलांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला गाग्गी हारिमु सिबियारि किरत खाख्लारिया माखासे समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनांनानै गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि ICU आव फाहामथाय लागासिनोमोन। नाथाय दुखुनांथाव किरत खाख्लारिखौ फाहामना लाखिनो नाजादोंमोनब्लाबो किरत खाख्लारिनि बेसेन गोसा जिउखौ फाहामना लाखिनो हायासै। मख'नो गोनांदि किरत खाख्लारिया हारिमु बिथिङाव गावखौ बावसोमनानै भारत सरकारनि संगीत नाटक एकाडेमि बान्थाखौबो आरजिनो हादोंमोन। दिनै किरत खाख्लारिनि अबथिरा जिउ गोमानायखौ खौरां मोननानै गोबां बर'नि गेदेमा हारिमु सिबिग्रा आरो समाज सिबिग्रा लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे किरत खाख्लारिनि जिउमाया सोरगोआव जायगा मोनहैनायनि इसोरनिसिम आरज गाबदों। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव 7थि खेब ISPL आ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाई अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमासा हासाव अट'नमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा-सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।